फैबाय थानाय आंनि टार्मखिनियाव मा खालामनो हायो आं नायगोन दिनै आं एनाउन्स खालायाबाबो आं पजिशनफोरखौ नायनानै आरो मा सम थासारिखौ लानानै मा फैगोन बेखौ नायनानै आङो आंनि टार्मखिनियाव आङो माबा मोनसे बहाय हरगोन बेखौ आं दिनै गोसोआव लालांबाय आरो बेखिनिखौ आं बुंबाय। टीचार्स आरो गार्जेननि गेजेरावबो सोमोन्दोआ खाथि थाथारगौ। समान नाखामदों जों फरायनो मास्टार डिग्रीखौबो आंहा चन्द्र दिनै गल्ड मेडेल लानानै फैदों चन्द्र जोंना फंबाया दा दिनै बे मेनेजिं डाइरेक्टर बिदिनो दा जाहाथे बयबो बेखौ गार्जेनफ्राबो एडभाइस होयो जोंनि सारमोनहाबो जाहाथे सानसे मोनसे सारारनि थाखाय बियो मेनेज खालामनोबो एसे गोरा जानो हागौ दा ओंखायनो जोङो फिसाज्ला जानानै फिसाजो जानानै जोंनि बिमा बिफाया जाहाथे स्ट्रेस मोना नङा होमबा बेखौ IAS मोननो थांगासिनो दं आरो मोननो थाङोब्ला UAL एकाडेमिनि दारै मोननो थांगोन जों बेनि थाखाय खेबसे गोख्रै हायखौना होनो थाखाय खावलायजाबाय। जोंहा बेनि उनावहाय माखासे जानाय आलासि जोंहा आलासिनि बिबुंथि दङ दा बेनि उनावनो जोंहा गासैबो फोरोंगिरिफोरनि बा आलासिफोरनि बिसोरनि जानायनि बेब'स्थाखौ खालामखादों बेनिखायनो अननानै बयबो एसे फैदो थाखोआव मानोना जानाया अलरेडि रेडि जाखाबाय। भार्चुवेल होनोबा मबाइल इन्टारनेटनि बै भार्चुवेल माने भिजुवेलनिफ्राय फैगोन बेहायल' नायनानै नङा होमबा एनकारेज जानानै नैबे बिदि नैबे ड्रेस नैबे मबाइल नङा होमबा दा स्ट्रेसा ओरैबायदि जायो आं गार्जेनफोरनि थाखाय नागिरदों जायनोखि गाज्रि मोनना सासे
अहंबा सिद्धि टाइपनि बिसि आरो रोंथारै खोथा लाथारै साज्ला नङा होमबा आरो दै जिं जिंनि हा होनना बुङो आरोखि माने बे सानैफोरनि राव दै जिंनि बोरि जिंनि हा माने बिसोरो ओरैबायदि नोंखौहाय स्ट्रेस होनो हायै जाहैबाय गियाननि गुनिफ्राथ' स्ट्रेस मोनथाय साधारननि थाखाय बियो मेनेज खालामनोबो एसे गोरा जानो हागौ दा ओंखायनो जोङो फिसाज्ला जानानै फिसाजो जानानै जोंनि बिमा बिफाया जाहाथे स्ट्रेस मोना नङा होमबा बेखौ नायनांगौ थारमाने बुंदों प्रभाब्स इंलिशआव सिम्पल काट योर क्लोथ कोट एकर्डिं टु योर क्लोथ नङा होमबा नोंनि सानसेखालि सासे गेदेर फालांगिरिया मोनसे फिसा गामि मेनेजिं डाइरेक्टर फाइनान्सियेलि बेसेबां गोग्लैसोनायमोन आं मोनथिगौ बे मोनसे गोसोआव थि खालामना लादों आंखौ इसोराबो लाखिनो हायालै मास्टार डिग्री फरायनायाव होननानै आंखौ सानसे बुंदों मोसौ फाननानै थांदों बियो फरायनो मास्टार डिग्री नंगौना नङा सुरन्त दिनै गल्ड मेडेल लानानै फैदों सुरन्त जोंना फंबाया दा दिनै बे मेनेजिं डाइरेक्टर बिदिनो दा जाहाथे बयबो गोसोखौ गोरा ला पजिटिभिटी बयनावबो थानांगौ बेखिनिखौ आं खावलायबाय लोगोसे जिहेतु नोंसोरो बे माबायाव गथ'फोरखौ बानायदों निजेबो गावबा हेल्थखौ थाल ला आजिखालि बिराद गथ'फोरखौ मोजां खालामबाय नोंसोरखौ नुलांस्लाबानो मोनजास्लाबानो थैग्रोयो जाहाथे बयबो मोजां थायो बेखिनिखौ आं बयखौबो खावलायनायजों लोगोसे बे दिनैनि बे कालारफोर प्रग्रामाव बयबो नुजाफैनायनि थाखाय मानगोनां जोनोमनिफ्राय जागायनानै 25 बोसोर बैसोसिम दिनैनि तारिखआव जुदि बेबायदिनो डिटेक्ट खालामदों आरो खालामथांबाय थायोब्ला 25 बोसोर बैसोसिमावनो IAS जानो हायो IPS जानो हायो डक्टर जानो हायो गासिबो जानो हायो होननानै मानगोनां बिथाङा बै समनि एबसुनि आफादगिरि प्रमद बर' सार बिथाङा बुंलांदोंमोन आरो बेखौ दिनै नंमारगौबो गमामायै नंमारगौबो जे दिनै 11 बोसोर बैसोआवनो जे कुसुगाव ओनसोलाव IAS IPS मोननो थांगासिनो दं आरो मोननो थाङोब्ला UN एकाडेमिनि दारै मोननो थांगोन जों बेनि थाखाय खेबसे गोख्रै हायख'ना होनो थाखाय खावलायजाबाय आरो बेखौ बुंनानैनो दोननाय जाबाय इंराजि रावखौ पृथिबीनि गेजेराव मोनसे हादोरा रायलायो माने आसल माने बिमानि राव हिसाबै जानायनिफ्राय उन्दुनायसिम रायलायग्रा हादोरा अनलि मोनबाल' इंलेन्ड आमेरिका कानाडा निउजिलेन्ड आरो अस्ट्रेलिया बे मोनबायाल' पियर इंलिश गावसोरनि सिखारजेननायनिफ्राय लानानै उन्दुनायसिम इउज खालायो बाकी कान्ट्रिफ्रा गावबागाव रायलायो आरो बेखौबो रोङो फ्रान्सआव फरासि रायलायो रासियायाव रासियान लेंगुवेज दङ चाइनायावथ' चाइनिज रायलायो बिथांमोना नुयो चाइनानि प्रेसिडेन्ट आरो प्राइम मिनिस्टारफोर रासियानि प्रेसिडेन्ट प्राइम मिनिस्टारफोर नोङो जार्मानिखौनो फ्रान्सखौनो होन बेबायदि स्पेशला इंलिश होना इन्टारप्रेटार थायो राव सोलायनानै होग्रा गावसोरनि भाषायै टाव होनबाय बे माने ट्रान्सलेसन जालांबाय थाबाय आरो बेयो मानि थाखाय गावनि रावखौ मोजां मोननायनि थाखाय आरो गावनि रावजोंनो देखायदों दिनै चाइनानि टेक्न'लजि वर्ल्डनि कुनु बिथांमोनबो सेकेन्ड होनजाया टप पजिशनावनो दं गावसोरनि भाषाखौ रायलायनो रोंसिनदों आरो चाइनायावनो इंराजि मानसि रायलायनो रोंसिनोमोन आरो रोंसिननाया माला रोंसिनो जों मिथिगौना जेला बेवहाय अलिम्पिक गेम जायो बिथांमोना मा खालामदों रिक्सा आवला टेला आवला टेक्सि आवलाफोरखौ क्लास होदों मानो वर्ल्डनि मानसिफ्रा फैबा इंलिस रायलायगोन नालाय बै समाव बिसोरखौ साहा दखानाव लांनाय स्टेडियामाव लांनाय माबा खालामनायाव बिराद क्लास होदों थारमाने बै समाव जास्ट माने बैखौ रोंनो आंखाल आरो बेबायदि खिन्थु गावसोरनि आंगोनि बिमानि रावखौ बिथांमोना नागाराखै गासिबो दंजोबो दा बेनिखायनो आं सानदों गोबां साननाय हनाय थागोन थेवब्लाबो जोङो जोंनि जे साननाय हनायखौ दिदोम थानानै जोंनि राव हारिमु जोङो बेखौ खौसेथि लांनांगोन दा बेनिखायनो आं खावलायबाय स्पेसियेलि गार्जेन मानगोनां नोंथांमोनखौ जोङो जोथोन लानि आरो जोथोन लानायनि गेजेरजों गावनि फिसाखौ माबा मोनसे गावनि आथिङाव गाव जाहाथे गसंनो हायो जोंबो नाजायो बे नङा जे खालि सरकारि साख्रिल' लानाय बे नङा मोनफ्रोम बिथिङाव मानसि नांगौ जों दिनै स्टाडि खालामनो रोंदों गोबां बिथिङाव जोंनि मानसि गैया साख्रिल' नङा
गोबां बिथिं दङ साख्रि आवलानिफ्राय नों बांसिन बेथन मोननो हानाय माखासे बिथिंफोर दङ दा जोंनि जोंनाथ' बिदिनो नालाय खालि मोनसे फरायबा मोनसेयाव फरायो मोनसे गेलेबा मोनसेयाव गेलेयो बिजनेसआबो मोनसे खालामबा मावनो ज' खालायो गुबुनाव थाङा दा बेनिखायनो जों मोनफ्रोमबो बिथिङाव थानांगौ जोंनि गेलेनाय आयदा गोबां माने मुंखौ बुंजोबनो हायै जोंनि फंबाय बिनानावफ्रा आवगायगासिनो दं दा बिदिनो जानांगौ दा बेनिखायनो गोलाव बाथ्रा बुंला गोलाव बुंनांगौ दंब्लाबो मिथिखाजोबगौ जोङो खालिबोल' जों गोसोआव लानानै खामानिखौ मावनांगौ दा बेनिखायनो नैबेयाव मोनसे मेम'रेन्डाम होदों जोंनि इउएन एकाडेमिनिफ्राय बिथांमोना बिल्डिंआबोथ' दा साफिसियेन्ट नंखाया लोगोसे बिथांमोना माने हयथ' दै लोंनायनि हेंथेबो समस्या जानानै दङ दा बेखौ आङो बा कनफिउज जाबाय थादोंमोन दहायबो सोंदों नैबे जायगाया 28 ना 29 बेनो ओरैनाबो 29 ओरै हाई स्कुलावबो 29 बे दखरसेया मा बे हस्पिटालावबो 29 आरो ओमफ्राय नैबे दखरसेया मा होननानै आङो बे एमडि फंबायनाव सोंदों माने कनफिउज जाबाय थायो आं बेखौ ओरै गासिबो 29 जोब नालाय बेबो 29 नामा साननानै लाफ्लाङो खिन्थु 28 गोलैदों होनदों नामा बेबायदि मोनसे माबा आरोखि बियो माने इंलिसाव होनबा ओरैबायदि एसे गाज्रि सेन्सि नङा माने डिसपुटेड मोनसे लेन्ड बायदि आरो 28 दा 29 ओरैबायदि जाबाय थादों जेखि जादोआ आङो मोनसे मिजिं थिदों निश्चय फैबाय थानाय आंनि टार्मखिनियाव मा खालामनो हायो आं नायगोन दिनै आं एनाउन्स खालायाबाबो फार्स्ट पजिशनफोरखौ नायनानै आरो मा सम थासारिखौ लानानै मा फैगोन बेखौ नायनानै आङो आंनि टार्मखिनियाव आङो माबा मोनसे बहाय हरगोन बेखौ आं दिनै गोसोआव लालांबाय आरो बेखिनिखौ आं बुंबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोना दैदेननाय मेलाव बाहागो लानो थाखाय आंखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय